যারা নরাव বিভিন্ন হয়তোবা বিভিন্ন চ্যানেलनि अबराव फायजाब आं চ্যাनेलनि मुं सालिया जेहेतु ताव बांला बायबा आलोचना खालाय फायजा आं त्रिपुरा साबा त्रिपुरा सा कौबाय किसा सानानि दरकार नराव जेहेतु साका जा सामानित साका आं अति संक्षिप्त माने बांला बायखे संक्षिप्त किसा कौ साइपाय रनाय आं चेष्टा खालायनो जे किछुदिन आगे चिनि महाराजानि जे प्रोग्राम चिनि मानिक्य कूट जे प्रोग्रामो जों विभिन्न फेसबुकआव अथच आं तो और प्रेजेंट करी फेसबुक लाइव एवं फेसबुक कमेन्ट विभिन्न जायगा मिছিল विरोध खायमानबो नुजाखा एकटाई कारण अब किसिचा समस्या और चिनि त्रिपुरा समाजनि जे जुबालाय बुथुनि जे नारां जे समाजपतिनो असम्मानित खायमानि बाबुनो तितकारि खायमानि हयतोबा चिनि इएन साहिबो बिनि कावबो थिकबो सामान हयतोबा अब अंखना जेने प्रदीप किशोर बाबू महाराजा असुस्थ कारण समय संकीर्ण इके बइखे 10-15 मिनिट काउ साका बनके सामानि लगे लगे एकदम सेकेंड परे कयेकटा एकबार दुईबार तीनबार खलाय तितकारि हायके कायसा उच्च स्वरे बा कायसा सिस्टेमनि अबखाय काउ साका जाय होक अब मनोमाल नजा अब आनि मतेके कोनो विषया ते अ विषय तुई कायसा सेंटिमेंट सारा त्रिपुरा राज्यगो चिनि त्रिपुरा समाज असम्मानित जाका शुधु त्रिपुरा समाजया विशेषकर चिनि जनजाति समाज विभिन्न 19टा सम्प्रदायनि समाजपति दङ बरावबो अर कायसा खादुमा हायखे नंजाय दङ इनके आं अबनो सानानै नायो जेहेतु आं धन्यवाद होनानै नायो चिनि रोनानै नांगौ चिनि एडिसिनि इएम दा पूर्णचंद्र बा सार पूर्णचंद्र न एवं याकसु इएम चिनि अनिमेश देवबर्मा सारनोबो आं साना नायो बराव जेबाबे अबनो टेकेल लिरनायनि बागै अबनो जाते कभारेट खायनानै बागै आं बेलाय बेलाय खिबरावनो हामबाय एवं आं आनि दा कत खूब भालो क्लोज दा कमल कलिबे जों एकदम प्रथम शुरूते आनि एलाकार विभिन्न भावे जे समय इलेक्ट्रनिक बा अब मीडिया बा कक त्रिपुरानि अब दंफो आंबाय निजे विभिन्न गाइडिंग थुलाय जा विभिन्न जनजाति रावनि विभिन्न सुबिदा असुबिदा मेटार रावनो जों सालायो इनके आं मने खायो दा कमल कलय असु बुल खायनानि कौया एरपरेबो हयतो कोनो कारणे मिस्टेक उनानो इनके जों थानसा दंनानै बा कक थानसा दंनानै बा जों एडिसि उन्नयन खायनानि बा चिनि बर' रावनि गलगजा बुथायनो तिसानानि बागै साधारण बुरबाय जों सारा त्रिपुरा राज्य असो होइसयंनानि दरकार आं जत समाजनि चिनि जुब समाज रावनबो साका अबैया अब संशोधन थानानि दरकार एबे इमिडिएट जाते चिनि इएम खमा सानमानो आनि दा कमल कलयनो अकरा रावनि थानिया बा समाजपतिनि र जों समाज जतबाय दंनानै नांगौ आं एमडिसि हिसाबै और फाय आं बयलानो साका आं एमडिसि फानो तिनि समाज बाय दङ जाते जों त्रिपुरा समाज बाय दङ देवबर्मा समाज बाय दङ आगामी दिन दा कमल कलय जाते चिनि सार कमल कलय इएम साहेब जाते ब जा उमानो पेखा हिए अमहायखे कायसा प्रिन्ट बा इलेक्ट्रनिक मीडिया बुसकां फायो बा फेसबुक लाइव सागे सातुं जे जों जा उमानो पेखा हामखै दंलायसिनो आं फानो बुलुंखा अब सानानि कोनो महाभारत असुद्ध होया ना कोनो असुबिदा करे अबन बा अनुरोध खालायो ब जाते अबना कोनो मते अब याते आगामी दिन जों एक साथे वानसा कबा होयाबायाव मिलिजे जों दंलायनानै नांनाय अबनो ब जाते इमिडिएट तिनि बाखनानि बिसिङाव ब अबनो संशोधन खायदों जाते आगामी दिन जों शान्ति सम्प्रीति भावे जों बाक्सा खाय दंलायनायनि बागै आं बिनो अनुरोध खायो एवं साथे साथे चिनि अक्रा समाजनि अक्रा चिनि बीरेन त्रिपुरा महोदय नब बीरेन बाबू नब आं अनुरोध खायो एवं ब वाइसा फेसबुक लाइव फायका के बहायके फायो जाते संशोधन अंलाय माथों जाते जों आगामी दिन এই सब मेटार चिनि चिंता दंथों अबनो आं अनुरोध खायो जे असुक साय जत नरावनो ताय वैसा आं आनि खाबाय नरावनो हामजामु याफारो एवं आनि व्यक्तिगत तरफ থেকে এবং नरावनि दाखु अक्रा हिसाबै फनो उखा असनो सायानि कपायरखा धन्यवाद जतन हामबाय।